Hi YouTube, berarti asa kalam gue mencari rumah. Kebetulan point, prakash Narzary. Abe यार, like 10 days, 12 days aja, beda download sampai tanya. Prakash apa jenis nggak? Mana gaun garansi pun nunan mui beti kalam dah. Ada gaun garansi pun kemana lagi dong? By hiding videos. Nah ji satam dong download jaga sih, kayak like James, Jerry, enjoy things. Ada James kulah apa? Nah apa prakash ya, oke. Si download jaga sih. Aku nih lebih dari si kujib deh. Prakash bro, neng benih mah habisnya kujib bra. Nenggo ko nenggo na. नङा होमबा मिस्टेकआथ' जाखायो जास्ट निमाहा बिदि आवगायलांदों ना बाट नोंनि इग'आ नोंखौ निमाहा बिनो होआखै एन्ड बाय द वे प्रकाशआ दायो बिराद इनसिकिउर माने जाहैबाय गिनाय दं बेनावहाय बेनिखायसो रेपिडलि भिडिअ होगासिनो रिप्लाइ होगासिनो जेरिखौ होन जेम्सखौ होन भिडिअ होगासिनो मानोबा गिनाय दं बिसोरनि जि दायो फेमफोर दं अके क्लाउड्सफोर दं बिसोरखौ माने बियो माने मा ब्रेन वाश खालामनो नागिरदों एमजेनिथिंनिखौ जेम्सनिखौ माने ब्रेन वाश खालामनानै मा कि आं मोजां आं प्रकाशआ मोजां बिसोर गाज्रि बिसोर आंखौहाय डिफेम खालामदों आंखौहाय फेक एलिगेशन लगायदों बिदि प्रिटेन्ड खालामदों बाट प्रकाश नाय instead of playing sympathy card and victim card please just accept your mistake bro बारा इनसिक्योर जानाङा ओके बारा इनसिक्योर जानाङा एक्सेप्ट खालामगोन नोंखौ जेरैखिजा नोंनि जेरै फेन बेस दंना नोंनि गोरोन्थिखौ जेब्ला एक्सेप्ट खालामदोंबा नोंनि गोरोन्थिखौबो नङा गोरोन्थि नङा होननानै बुंदोंबा डेफिनेटलि ना सिदा सिदा नों बुंना लाबाबो लाइक आं मिस्टेक मावफ्लांबायलै आं मिस्टेकलि बुंफ्लांबाय आं एबा मिस्टेक स्टेटमेन्ट होफ्लांबाय होमबाबो नोंखौ नोंनि फेना एक्सेप्ट खालामगोन ना बिकज युर फेन्स आर भेरि ब्लाइन्ड प्रपर स्टेटमेन्ट होखाबाय कि लाइक रुल्स बानायगोन इउटुबनि बागै एबा मिटआप बेवहाय रुल्स बानायगोन बाट नेक्स्ट भिडिअ मा होनखायो लाइक नट द रुल्स ब्रो टीम बानायगोन बाय द वे आई वान्ट टु आस्क to this all the YouTubers जायहा बेजोंहाय दंफायो प्रकाशआ ओके आं कुइसन मोनसे सोंनो गोसो ओके नोंसिनि कन्टेन्टफ्रा सब एखे गोजा नामा सब एखे कन्टेन्ट बानायजोबो नामा हो सब एखे कन्टेन्ट बानायो नामा नो राइट बयनिबो कन्टेन्टआ बेलेग बेलेग सोरनाबा क्रिटिसिजम दं सोरनाबा कमेडि दं सोरनाबा लाइक रस्ट भिडिअ दं सोरनाबा फानि भिडिअस दं राइट बयनिबो कन्टेन्टआ बेलेग बेलेग बाट बेखौ रावबो बुजियाखै होनोखि ज' जानानै जोङो रुल्स बानायगोन कमन सेन्स बाहायनांगौलै स्टेटमेन्ट होखाबाय अलरेडि कि लाइक रुल्स बानायगोन होननानै बाट स्टिल देन बिनि स्टेटमेन्टखौ आरो सोलायफिनो प्रकाशआ कि नङा आं बिदि बुङाखै जों टिम बानायगोन दुड मा टिम बानायनो नागिरखो वी हेभ आवर अन कमिउनिटि ना बयनिबो कन्टेन्ट क्रिएटरनि कमिउनिटि दंखायो राइट एन्टारटेनमेन्टनिया एन्टारटेनमेन्ट दङ कमेडिफोरनि दङ जोंनि जाय क्रिटिसिजम दं क्रिटिसिजमनि कमिउनिटि दङ इउनिटनि खोथा बुंगासिनो शिट जेब्ला सिगांहाय एक्सप'ज जायाखैमोन प्रकाशआ होमबा इउनिटनि खोथा ओंखाराखैमोन जेब्ला एक्सप'ज जाखांबाय एफाग्राब ट्रल खालामजाबाय होमबासो मिटआपनि खोथा फैबाय लाइक मिटआप खालामनांगौ रुल बानायनांगौ टिम बानायनांगौ दुर सिगाङावबो दंमोन नों जाय गेमस्रिखौ नों कन्टेक्ट खालामना होनदों गेमस्रिजों टिम बानायगोन वारेभार शिट बे समाव मा दं जेब्लाहाय गेमस्रिखौ एफा भाइरेल जाबाय बे समावथ' जेबो बखियासै बे समाव इउनिटनि खोथा फैयासै मिटआपनि खोथा फैयासै बाट दासो जेब्ला एक्सप'ज जाबाय कमन सेन्स इउज खालाम नोंसोर पाब्लिकफोराबो अके एसे बुजि डन्ट जास्ट ब्लाइन्डलि बिलिभ अन साम आं नोंसोरखौ सिगांनिफ्राय होनबाय थाखाय लाइक डन्ट बिलिभ ब्लाइन्डलि टु एनिवान दायो प्रकाशआ बिराद इनसिकिउर जानानै दङ बिराद इनसिकिउर जानानै दं ओंखायनो माने मा खालामबा आं बिसोरखौ रं देखायनो हागोन एमजे एनिथिं होन माने जेम्स होन बिसोरखौ आं माबायदि रं देखायनो हागोन माबायदि बिसोरनि साबसक्राइबारफोरखौ ब्रेन वाश खालामनो हागोन बे प्लेनिंआव दङ दायो प्रकाशआ बेखौ नोंसोर बुजिया नोंसोर आंखौ होनो आइ हेट प्रकाश ब्रो डेफिनेटलि आइ हेट नट पार्सनेलि माने मानसिखौ हेट खालामा बिनि जि इगोस्टिक एन्ड हिप'क्रेसि दंना बेखौसो आं हेट खालामो एन्ड जि गाव देखायो लाइक आइ एम द मोस्ट एजुकेटेड पर्सन ब्रो इन दिस इउटुब कमिउनिटि रावबो गैया आंनिफ्राय एजुकेसन गोनां बे प्रिटेन्ड खालामो ना होनोखि लिटल नलेज इज भेरि डेन्जारास डुड फार्स्ट अफ अल बे गावनावनो एप्लाइ जायो ब्रो ओके प्रकाशनावनो बे एप्लाइ जाफिनो बेखौ बुजिया मोजांमोन स' बिसिमनोसै लाभ इउ आं आसा खालामो नोंसोरो बुजिबाय खोमा आं मा होनो नागिरदों आरो मा मेसेज होनो नागिरदों नोंसोरखौहाय अके मा मेसेज होनो नागिरदों नोंसोर बुजिखासिगोन स' बिसिमनोसै आं दायो एसे लोमजानानै दङ आं टेनसो आं भिडिअ बानायनाय जादों मानो होनबा अभार माने लाइक ब्रेन वाश जागासिनो मेनिपुलेसन खालामगासिनो प्रिटेन्ड खालामदों कि आं रं नङा प्रकाशआ देट्स द रिजन आं भिडिअ लाफिननांगौ जाबाय ओके लाभ इउ अल पिस आउट